गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोदान खौरां लाबोदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव। लोगोसे चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालाम। बिदिब्ला फैदो लोगोफोर दिनैनि खौरांखौ नायलांनि। गिबि खौराङाव दङ राजखान्थिनि बारजों बुब्थिंजादों फरायसा दैदेनगिरिफ्रा। गोबां समाव फरायसा आफादाव थानानै राजखान्थि फोथाराव आगान होनायखौ जों बयबो नुदों। बे समाव गोदानै दाजानाय फरायसा आफाद बनसुनि दैदेनगिरिया इउपिपिएल दोलोआव। खौरां मोननाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि जमदुवा दख'रा बनसुनि गाहाय नेहाथारि रतेश नार्जारिया हरखाबै बिबान एंगारनानै इउपिपिएल दोलोआव जइन जाफैबाय। फिन बुहुमनि दोहोनिसिन थामथि सुबुंनि फारिलाइयाव जायगा मोनबाय फालांगिरि गौतम आदानिया। रां कुबेर आदानि ग्रुपनि चेयारमेन गौतम आदानिया रेकर्ड खालामबाय। मुलुगनि धोनि सुबुंफोरखौ उनाव गालांनानै थामथि फारिलाइयाव जायगा आवग्रिबाय भारतनि उद्योगपति गौतम आदानिया। अन्थाइबारि माया क्लाब आरो लाइब्रेरिनि बानजायनायाव नैथि मुंख्लं जोहोलाव दि जाब्रां जोलुर बादायनाया जागायजेनबाय। चिरां जिल्ला बेंटल हालामनि सिङाव थानाय अन्थाइबारि माया क्लाब आरो लाइब्रेरिनि बानजायनायाव गाजा गोमजायै नैथि खेब जोहोलाव मुंख्लं दि जाब्रां गोसोखांथि जोलुर बादायनाया मैयानिफ्राय जागायजेनबाय। बे हाबाफारियावनो आलासि महरै नुजाथिदों बिटिआरनि गेलेमुफोरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर', एमसिएलए अमर बसुमतारी, हारिमु आफादनिफ्राय फावखुंग्रि करिश्मा बसुमतारी आरो इउटुबार डक्टर आलफ्रेड बसुमतारी, मेहेर औवारी आरो बिथांमोनजों लोगोसे बडलेण्डनि गल्डेन लांगुर क्लाबनि मटर साइकेल सालायगिरि बिथांमोना। धेमाजि जिल्ला सिमेन्टगुदि बर' थुनलाइ आफादनि 23थि बोसोरारि जथुम्मा खुंफुंनो गाय खुन्थिया गायसनदों। धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरनि सिङाव थानाय 1 नं जयपुर गामिनि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो गोनां 77थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै सिमेन्टगुदि बर' थुनलाइ आफादनि 23थि बोसोर जथुम्मा आरो सिमेन्ट दख'रा आबबनि 14थि बोसोरारि जथुम्मानि गाय खुन्थियाखौ गायसननानै होयो बोखावै लखिमपुर जिल्ला एफसिनि बारग' गाहाय नेहाथारि प्रबिन नार्जारि बिथाङा आरो बानजाय आफादनि मावखुलिखौ सिमेन्टगुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोनगिरि मुनुराम बसुमतारीया बेखेवनानै होयो। बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ मुसलपुरनि ओएसएस फोथाराव बाक्सा जिल्ला खुंथायनि बानजायनायाव खुंजानाय जिल्ला सान फालिथायाव बाक्सा जिल्लानि रायजो राजाफोरजों जयै बाहागो लायो। बिथाङा गोसो गोरबोनिफ्राय बाक्सा जिल्लानि रायजो राजाफोरनिसिम बे गोनांथि साननि थाखाय गोजोन हामलायनायखौ बावहरदों। 30 अक्ट'बर 2023 मायथाइयाव बाक्सा चिरां आरो उदालगुरिखौ बिटिसिनि गोदान जिल्लाफोर महरै फसंनाय जादोंमोन आरो बै साननिफ्रायनो बै जिल्लाफोरनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा गावनि जिल्लानि जौगानायनि थाखाय बिहोमा होबोगासिनो दंमोन। हाबाफारियाव केबिनेट मन्त्रि उजित ब्रह्म, मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथांमोनाबो बाहागो लाफैदोंमोन। शिबसागरनि एमएलए अखिल गगैआ लोमजानानै आरो बिखा सानायनि थाखाय अखिल गगैखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव माखासे सान सिगां आइसिइउआव थिसनो। दायो अखिल गगैखौ मोजां फाहामथायनि थाखाय दिल्लीनि एम्सआव लांनो डाक्टारफ्रा गनायथि होबाय। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बर' बिजोंजों फरायनानै मेडिकेलाव मुं थिसननो हादों रिजु बरगयारिया। NEET आनजादाव उथ्रिनानै गावनि नखरजों लोगोसे सालाकाथि हालामनि थाखाय गोजोननाय लाबोदों रिजु बरगयारिया। क'क्राझार जिल्लानि सालाकाथि दख'रानि सिङाव थानाय दबरपारा गामिनि दिनेश बरगयारि आरो बिमा जसना बरगयारिनि फिसाज्ला रिजु बरगयारिया 2022 मायथाइनि NEET आनजादाव उथ्रिनानै मेडिकेलनि थाखाय मुं थिसननो हादों। बिथाङा NEET साइक' आनजादाव आसाम नाङै 1588 रेंकआव उथ्रिनानै गुवाहाटी मेडिकेल कलेजाव मेडिकेलनि सोलोंथाइ लानो थाखाय जायगा मोननो हादों। मख'नो गोनांदि फरायसा रिजु बरगयारिया थांनाय 2019 मायथाइनि मेट्रिक आनजादाव आसामनि गेजेरावनो बर' बिजोङाव क'क्राझारनि UN एकाडेमिनिफ्राय बयनिख्रुइबो बांसिन नम्बर मोननो हादोंमोन। दिनै बिथांनि जाफुंसारनायखौ लानानै सालाकाथि दख'रा एफसिनि दैदेनगिरिफ्रा दुंब्रुदै बरायदों आरो मान बावदों।